हेलो फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दिनै सानडे दा जों बेखायनो सावरायगोन स्पेशली स्किमनि सायाव एबा आसनि जेराव आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ फ्रियावनो मोनगोन दानफायाव 750 बेनो जाबाय अरुणोदय आरो बे राङा BTC आव माब्ला सोगोन आरो मानि थाखाय मोननाय जाथ'वाखै मोनगोन ना मोनला गोबां सोंथि दङ बेखायनो बेखौ जों स्पेशल भिडिअ खालामगोन आरो लोगोसे एकाउन्टआव हाबनाय डेट बिनिफ्राय PM किसान 22 किस्ति सोनाय डेट आरो लोगोसे CM लन माब्ला मोनगोन लाइमोनफोरनि जेराव हौवाफोर हिनजावफोर जिनोखि जायफ्रा माने साख्रि गैया तो बिथांमोना बे लनखौ एप्लाइ खालामदों जेराव 50% फ्रि आरो 50% खौ हरफिननांगोन दा बेसेबां सुद हरनांगोन बा इन्टारेस्ट हरनांगोन बेनि सायाव रोखायै नोंथांमोनजों फोरमायगोन दा जाय नोंथांमोना नैबे चेनेल बड' जब इनफ'आव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट बर' रावजोंनो नोंथांमोना खबरखौ मोनबाय थागोन एबा रादाबखौ मोनबाय थागोन दा जों फार्स्टआव थांगोन बेनो जाबाय अरुणोदय गोबां सोंथि जागासिनो दं आइजोफोरा जे मोनगोन ना मोनला होननानै 1.0 2.0 प्लस 3.0 दायो गोदान एप्लाइ जाबाय थानाय मा कन्डिशन बेनि सायाव सावरायनोसै दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो 3.0 आसाम स्टेटआव हाबबाय अके बाट जोंनि BTC आव थालांबाय मानि थाखाय थालांदों दा गिबिनिफ्राय जों सावरायनांगोन जेब्ला एप्लाइ जाबाय थादोंमोन अब्ला बै समावनो इलेक्शन जाना होबाय जायनि जाउनाव गासैखौबो कमप्लिट सोसननो हायाखै बेनो जाबाय पर्टेलाव दा बेखायनो सोबाय थानायावनो MCC नांनायलाय बेखौ दोनथ'नांदों दासिमबो कमप्लिट जायाखै ब्लक लेभेलाव दंबावो दा बेखायनो मावबावनांगौ दङ प्लास आरो दायो गोबां सर्सआव मोननाय बायदिब्ला दानि गोदान सरकारनिफ्राय फिन खनसेबाव एडिशनेल लिस्ट होगोन जेराव बेखौ मावनायाव एसे टाइम लागोन प्लास दायो ब्लक लेभेलाव ओरैबायदि पेन डाउन जागासिनो दङ जायनोखि PNRD आव कन्ट्रेक्चुअल साख्रि मावो स' बिथांमोना माने दरना टाइपनि जागासिनो पेन डाउन माने खामानि मावथ'वाखैमोन जायनि जाउनाव बियो एसे लेट जाबावनो हागौ दा बेखायनो जोंनि जिनोखि रां सोनाय आसाम स्टेटनिखौ होननाय लोगो लोगो आसामाव जायखिजाया दानि 10 अक्ट'आव माने डेटआव सोनाय जायो एकाउन्टआव बेनो जाबाय DBT हिसाबै दा बेखायनो 1.0 बेनिफ्राय 2.0 प्लास 3.0 आसाम स्टेटआव मोनगासिनो दङ नाथाय BTC आव 1.0 बेनिफ्राय जोंनि जिनोखि 2.0 दा बियो मोनथ'नाय जायाखै कारना बेनो दासिमबो पर्टेलाव आपडेट जाथ'वाखै नाथाय गोबां साननो हागौ जे गोदान सरकार चेन्ज जानाय लोगो लोगो रांखौहाय मोनला नामा बे नङा नोंथांमोना रांखौ मोनगोन जुदि मोनसे बाथ्रायाव थाबैनो मोनगोन जुदि गासैबो ब्लक लेभेलाव एबा जिनोखि मावनो गोनां खामानिखौ थाबैनो मावोबा सरकारा बेखौ नेक्स्ट डिसेम्बर 10 आवहाय रांखौ मोनगोन जुदि बिनि सिगां कमप्लिट जायोबासो आरो नाथाय कमप्लिट जायाबा फिन खनसेबा जानुवारि 10 तारिखआवसो मोननो हासिगोन बेनो जाबाय अरुणोदय जेराव माखासे गोबां माने क्राइटेरियाजोंहाय बेखौ लानाय जादों आरो सेलेक्सन खालामनायाव बेखौहाय माने PS वाइज खालामदों माने पलिं स्टेशन भट केन्द्र वाइजआवहाय टारगेट हरनानै बेखौ सरकारासो बानायहोदों जायनि जाउनाव मेक्सिमाम टारगेट फैया नालाय बेखायनो खायसेखौ दाननांगौ जायो जायनि न'खरा माने सोलिनो हाखाथारनाय बिथांमोनखौ दानथ'नाय जायो बा दाननाय जायो आरो जिनोखि मोनाखैमोन बिथांमोनखौ होनाय जायो दा टारगेटआनो खम नालाय माथो खालामबावनो बेखायनो खायसे माने दानजानांगौ जायो उपाय गैया दा बेखौ बुजिनांगोन गावनो दा जियानो जा बेखौ जों मिथिबाय जे नोंथांमोननि जुदि BTC ना मोननोबा सरकारा थाबैनो जुदि खामानि मावोब्ला ब्लक लेभेलाव थाबैनो साबमिट खालामोब्ला एबा आपल'ड खालामबा पर्टेलाव थाबैनो बेखौ नेक्स्ट डिसेम्बराव मोनसिगोन जुदि आरोबाव जुदि थालांबावोब्ला अब्ला जानुवारियावसो मोनहैसिगोन आरो दा बेखायनो आसा खालामो जाहाथे सरकारा थाबैनो बेखौ होयो दा गोबां सोंदोंमोन मोनगोन ना मोनला होननानै मोनगोन नाथाय मोनसे बाथ्रा जे पर्टेलाव मोनसे रेशन कार्डजोंहाय मोनसेल' मोननाय दाना माने बिदि अट'मेटिक माने ओंखारखायो रेशन कार्ड गांनैजोंहाय माने रेशन कार्ड जुदि गांसेजों माने सासेल' मोननो हायो बे डाइरेक्ट पर्टेलाव ओंखारखायो मोनसे रेशन कार्डजोंहाय सानै मोननो हाया सासेखौ दानथारनांगौ जायो बेखौ जों मिथिबाय दानिया बेनो जे 1.0 2.0 बेनिफ्राय नैबे 3.0 आव बिसोरो फर्म साबमिट खालामथारनांगोन होमबासो मोनफाबाय थागोन आरो दा बेबायदि टारगेट फैदोंमोन नालाय बेखायनो जिनोखि मोनबाय थाखाय बिथांमोनखौबो फर्म साबमिटखौ खालामहोदोंमोन दा बे क्लियार जाबायना नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय गोबां सिम्पोल खोथायाव नोंथांमोनखौ बुजायबाय बेनो जे थाब मावोबा नेक्स्ट डिसेम्बर 10 आव आरो जुदि लेट जायोबा जानुवारि 2026 आव मोनगोन दा बेखौ जों मिथिबाय दानिया बेनो जाबाय जोंहा थांसे नेक्स्ट बेनो जाबाय PM किसाना 22 किस्तिया माब्ला मोनगोन जोङो पर्टेलाव थांनो दायो जों फैबाय PM किसाननि पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो जोंहा 21 किस्तिया सरकारनि मथे हाबबाय बेनो जाबाय 9 कौटि बेनिफिसियारि मोनबाय गासै 18,000 कौटि फैसाखौ बाजेट खालामदों आरो बियो हाबदों 19 नभेम्बराव
दानिया बावहाय खायसे मोननाय नङा जायनि एकाउन्टआ प्रब्लेम्स दङ बिथांमोना मोननो हायासै दा बेखौ जुदि सल्भ खालामनोबा एबा फोसाबनोबा नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव खनसे भिजिट खालामनांगौ मानि थाखाय हाबाखै एबा CSC सेन्टाराव नोंथांमोना KYC खौ होनांगौ जुदि गासैबो जुदि अके दङबासो मोनो नालाय दानिया गोरानिफ्राय गोरा खालामगासिनो ओरैनो फैसाखौ एबा राङारि अनसुंथाइखौ मोननाय नङा दा बेखायनो जुदि न'खराव सानै गाहाम मोननाय दङबा मोनसे डाक नाम्बारजों पाट्टा नाम्बारजोंनो अब्ला माखासे सासपेक्ट केसआवहाय होल्ड खालामना दोनदों बेखौ जुदि खामानिखौ जुदि नोंथांमोना मावनोब्ला एग्रिकालचार अफिसाव थांनानै जाहाथे रायज्लायो जायनोखि PM किसानखौ नायो बिथांमोनजों रायज्लायनानै जाहाथे माने बेखौ नायो स' बेखायनो नैबावहाय सेकेन्ड नाम्बाराव होखादों माखासे केसेस दङ आरो जेरावनोखि मोनसे न'खरावनो सानै गाहाम मोननाय दङ बेनिफिट्सखौ बोथ हासबेन्ड आरो वाइफ माने हौवा हिन्जाव बा न'खरनि मानसि जेनाखि थ' बेखौ माने हल्डआव दोनथ'दों दा बेखायनो बेखिनि खामानिखौ मावनोब्ला एग्रिकालचार अफिसाव थांनानै खनसे भिजिट खालामबा बेस्ट अपसन दङ दानिया नेक्स्ट सोनाया जोंहा राङा माब्ला हाबगोन डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोयो बेखायनो जोङो बेखौ जानुवारि फेब्रुवारियावसो आपडेटखौ मोनगोन दायो डिसेम्बराव टटेलि राङा हाबा जों मेक्सिमाम हाबनाय डेटआ जाहैबाय फेब्रुवारियाव मोननाय चान्सआ दङ बेनो जाबाय 99% जेराव 22 केस अके दा बेनो PM किसाननि लेटेस्ट आपडेटआ नेक्स्टआव फेब्रुवारियावसो मोननाय चान्सआ दङ दानिया जों फैबाय बेनो जाबाय CM लन जेराव CM AAA होनना बुंदों बेवहाय इन्टारभिउ जाजोब्बाय दा इन्टारभिउ जानाय लोगो लोगो नेक्स्ट सेकेन्ड जेनोखि दायो फेज 2 हमना ला 1.0 मोनबाय दायो 2.0 जादोंमोन नालाय बेवहाय खायसे थालांदोंमोन बेखायनो आरोबाव लाइमोनफोरखौ एप्लाइ खालामदोंमोन आरो इंडस्ट्री अफिस लेभेलाव बेखौहाय अलरेडि इन्टारभिउ लाखाजोब्बाय खालि राङाल' हाबनांसिगौ खालि राङाल' हाबनांसिगौ BTC जा आसाम जा बियो जाखाजोब्बाय दानिया बे रांखौहाय माब्ला सोगोन थ' बेखौ रांखौ सोनोब्ला फार्स्टआवनो मा बाजेट जानांगौ स' बे बाजेटखौ दासिमबो दैखांथ'वाखै आरो बाजेट जाबासो नोंथांमोननि एकाउन्टआव 1 लाख मिनिमाम हाबगोन आरो बिनिफ्राय मेक्सिमाम 5 लाखसिम दं नालाय जायखिजाया फार्स्ट किस्त हिसाबै 1 लाखखौ मोनगोन जेनोखि सिम्पोल पास जानायफोरा बेखौहाय जेब्ला सरकारा बाजेटखौ हमगोन अब्लासो बेखौ रांखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेनो माब्ला मोनगोन दा जोंहा ओरैनो सिगां सिमा बुंदोंमोन नभेम्बराव मोनगोन होननानै नाथाय नभेम्बराव मोननाय नंला दा बेखायनो डिसेम्बर जानुवारियावसो बिनि लेटेस्ट आपडेटआ फैसिगोन दा बेखौ नोंथांनि स्टेटासखौ नायनोबा जों अपसन मोनो लगइन खालामनांगौ दा लगइन खालामबा नैबे अपसन दङ नै बे लगइनाव क्लिक खालामनांगोन होमबाथाय नोंनि प्रफाइलाव मा जादों जायाखै जों बे लगइन खालामनानै नायनो हागोन अके दा बेखायनो जाय मबाइल नाम्बारा एबा नोंथांमोननि फन नाम्बारा लिंक दङ बावहाय होनानै बेनिफ्राय लगइन विथ OTP आव होनानै केपसा कड दङ बेखौ होनानै एन्टार खालामबा स' नोंथांनि प्रफाइलाव थांनांगोन जे नोंथांनि स्टेटासा मा कन्डिसन दायो जाना दङ दा बेनो आरो नोंथांमोननि चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियाना 2.0 नि राङा दायो मोनथ'नाय नङा बे रांखौहाय नोंथांमोना डिसेम्बर नङाबा जानुवारियावसो मोननाय चान्सआ दङ जेब्लानो बाजेट जागोन अब्लानो नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनफिनगोन बिनिफ्राय फैबाय जे नोंथांमोना मा बे रांखौहाय 50% फ्रियाव मोनगोन अके नाथाय 50% खौ नोंथांमोना बेखौ बेंक लन हिसाबै सुख'नांगोन दानिया बेंक लनाव थाइसेबो इन्टारेस्ट नङा बे सैथो खोथा नाथाय मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जुदि नोंथांमोना EMI बायदि नोंथांमोना सुख'नांगोन नालाय दानफायाव 2000नि खाथियाव थागोन दा बेखौहाय जुदि दानफायाव सुख'नो हायाबा नोंथांमोननि सिबिला गाज्रि जागोन अके सिबिल स्कर थायो बियो गाज्रि जायो बेखायनो टाइमाव नोंथांमोना रांखौहाय सुख'नांगोन नङाबा सिबिल माने गाज्रि जायोबा नेक्स्ट लेभेलाव लनफोर मोननाय नङा एबा साख्रि बाख्रियाव गोबांथार प्रब्लेमबो जानो हागौ नामा बेखौ उनाव फोरमायगोन नाथाय सिबिला डाउन जागोन जुदि टाइमाव रांखौहाय नोंथांमोना सुख'नो हायाब्ला दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट स्पेसियेलि स्किम जेराव अरुनदयआ मोनगोन टेनसन लानाङा नाथाय एसे टाइम लाबावगोन